Hello guys, नोंथांमोनखौ बे आंनि क्रोमदाव YouTube चेनेल ब्लगाव दिनै बरायबावनाय जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बे जाहैबाय जोङो भुटानाव थांनो नागिरदों ओमफ्राय जोंहा आलु फाइखौ लोगो मोनदों लामायावहाय हठादै जों लाइमुथिनिफ्राय फैबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय लाइमुथिनिफ्राय फैबाय थानायनि समावनो दा नै आलु फाइखौ गामियाव लोगो मोनबाय। दा जों बेजों फंनैसो सावरायगोन जेनेबा बे बबाव थांनो नागिरदों दा बिथाङा लोगो मोनदों आरोखि। खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गिबियावनो जोङो क्रिसमासबो जागासिनो दङना लोगो जागासिनो दङ बेजों लोगोसे आं मोनसे एडभाइस हरनो सानदों जोंनि नानिनि इउटुब चेनेल जों खुलिसिगोन आरोना दिनैहाय सोर नानि जोङो बे इउटुबनि गेजेरजों आं खोन्थालांगोन राजि जाबाय जोंनिनो नानि आंनिनो बिमानैनि फिसाजो रिजुलि सुमफ्रामारिनि इउटुबखौ दिनै नुनो मोनसिगोन दिनैनिफ्राय बेखेवसिगोन रिजुलि सुमफ्रामारि ना रिजुलि सुमफ्रामारि रिजुलि मुसाहारिसोमोन मुसाहारि रिजुलि मुसाहारि बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना नायदो आरोना दिनै जों खुलिगोन आरो अब्ला माबा मोनसे बुंनो गोसो दं नामा थ' बिदिब्ला रायजोफ्राबो रायदो रिजुलि मुसाहारिनो आं लिंकखौ होनानै दोनगोन बे रिजुलि मुसाहारिनि माबाखौ इउटुब चेनेलखौ आंनि चेनेलनि गेजेरजों थ' नोंथांमोनाबो थांनानै बे चेनेलावहाय साबसक्राइब खालामब्लानो जाबाय नोंथांमोनाबो नायनानै जाहाथे बे बिथाङाबो बिनानावा मोजां नोंसिनि अननायजों मोजां सिखायनो नोंखौथ' बिराद फेमास नुयोलै बिराद फेमास जाबाय बिथाङा दा बिनि लाइफआ आं सानदों मोनसे जोंनि रिजुलि नानिनिखौबो नायना होनो थाखाय दाबावलांसै आरोना रिजुलि मुसाहारिनि चेनेलखौबो नायनो दाबावलांसै बेखौनो होगोन जों रिजुलि मुसाहारि चेनेल नोंथांमोना नायनो आरोना दिनै जों बेखेवसिगोन जों खयथायाव बेखेवगोन जों बेखौबो बुंनो हाया आङो दा थांगासिनो दङ बिसिनि न' फारसे जोंनि न'आव गुदि जायो आरोना ओमफ्राय आङो एसे बेरायलाबायफैदों बर'दिननि खाजि जालाबायफैदों आरो दा उदैफ्राबो एसे प्रब्लेमानो जाबाय आरो ना माथो बुंनो सानो दाना बेरायखानांगौ नङा बेरायखानांगौ माने एसे बेरायग्लांबासो गामिनि बारहावाखौबो मोनजाखायो नालाय बेनो आरो एसे बेरायग्लांनांगौ जाखायो आरो ओमफ्राय नोंथाङा बबेसिम आङो दा नै जों दा भुटान बर्डार थांनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों जों थांबाय थासिगोन आरोना जों इयावनो गालांथ'सिगोन आंखौ नुनाय नंथ'ले आरोना बे भिडिअआवहाय दौल नुगोन आरोना एडभान्स जाबाय बिथाङाखौबो आं गामिनि बायदि मोनो आरोना बिथाङाखौ दिनै फार्स्ट लोगो मोनजेनदों आं मोगथाङावसो इउटुबावल' नुबाय थायोमोन बिथाङाखौबो होमब्ला मा बुंनो सानो आंथ' जेनेबा बांद्राय बेरायनायबो जाया नालाय माने ओरैसो थांनाय जायो ओमफ्राय थाङो थांनायालाय ओरै थाङो ओमफ्राय दिनै सिखोनाझार थांनो प्लानिं लादोंमोन ओमफ्राय लोगोफ्रा गावजोबनायनि थाखाय जायासै ओमफ्राय दा जोंबो थांगोन आरोना लोगोफोर सिखोनाझारजों थाङो होनबाय थादों जों सानसे समाव देखायहैथारगोन बे सुराजन इउटुब चेनेल ब्लगाव नोंथांमोना नायदो आरोना जों सानसे समाव देखायहैथारगोन बे सिखोनाझारखौहाय माने आं थांखांखाबाय थांनायालाय सिखोनाझारावहाय थेवब्लाबो जों फिन थांफिननो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय दा थांनाया जायाखिसै जों माने सानैल' दंमोन नालाय जों सानैजों थांबाय आरो थांनाय जायासै ओमफ्राय बिथाङाबो इउटुबार नामा बिथांनिया माबा दङ फेसबुक पेज इउटुबखौथ' खुलिथ'वाखै माने फेसबुक पेज दं आरो जों बिनानावने मा खुलिगोन बेखौ दा उनावसो जोङो मिथिगोन आरोना सुराजननि ब्लगाव नोंथांमोना नायदो जायखिया मा होनदोंमोनलाय रिजुलि मुसाहारि आदसा थ' बिदिब्ला आलु फाइ थांलाय लायनोसै ने जोंहाबो गोजान थांनांगौथ' होमबा बेखिनियाव जों बेखौ लामायाव गालांथ'नोसै बेयो माने मोनसे प्रग्रामाव थांगासिनो दं आरोना बेनो जाहैबाय रिजुलि बिनानावनि चेनेलनि थाखाय मोनसे प्रग्राम बानायदों फिसानो दा बिनि जुनै बिथाङा आवगायगासिनो दङ थ' बिदिब्ला बिसोरबो थांबाय थाथोंसै जोंबो मोनसे प्रग्रामाव थांगासिनो दङ माने भुटान बर्डारावहाय लोगोफोर नेगासिनो दङ बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामबाय थाला नामा आलु भाइ थ' होमब्ला गोजोननाय थाबाय नोंथांखौ लोगो मोननानै नोंथाङा बबे जायगानि एसे खोन्थाना हरदो इउटुबनि गेजेरजोंहाय आंनियाथ' बाहायनो आं बांसिन बेंथलावसो थायो ओमफ्राय आंनियाथ' गामिया बाहायनो गोजोनफुरियावहाय आंनियाबो अब्ला आं आवगायजेननायसै नामा लोगोफोर दे बाय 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 गाइस जों फैनानै फाइनालि सफैमारबाय एकदम भुटानाव नायदो नै बरिया भिउस देखायगासिनो दं र' बरिया जों बेसेबांबा गोजौआव दं हाखरा बेसेबांबा गोथौ नै खैला मैलानि
बैयाव मन्दिर दंलायबावो हनै नुहुरा ना मबाइलालाय मन्दिरखौलाय साया जायो आइफनसो गाहायाव ओंखारसैरा दङरा बै दंफां गिदिराव होलांसै लोगोफोर भिडिअ'आ बेखिनिनोमोन दिनैनि ब्लगआ दा नोंथांमोननो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाय।